हेलो फुटबल गेलेनाय नायनो मोजां मोनग्रा लोगो नोंथांमोनाथ' मिथिखागौ आं माबोरै भिडिअ लाबोयो मानो भिडिअ लाबोयो दा नोंथांमोननिफ्राय गोबां कुइसन फैबाय थादों फ्रेन्डलि मेच जाबाय नामा जाया नामा आरो बिदिनो खेलाखौ बबे एप्सआव नुगोन आरो बिदिनो टिकेटखौ बबेयाव मोनगोन बेफोरबायदि गोबां कुइसन फैबाय थादों दा बै कुइसनफोरनि आं फिननाय होनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जादों नोंथांमोना अननानै दसे समबाबो नायलांबानो जाबाय आंनि भिडिअखौ दा लोगो नोंथांमोन फ्रेन्डलि मेचआ जायाखै नङा मैया 18 जुलाइआव जानानै थांबाय गुवाहाटीनि सनापुराव जानानै थांबाय आरो बे फ्रेन्डलि मेचआ जादोंमोन बड'लेण्ड एफसि भार्सेस आसाम पुलिस दा आसाम पुलिसआ माबायदि गेलेयो बेखौथ' जोङो सिगांबो नुखांबाय सिगांबो आसाम पुलिसजों बड'लेण्ड एफसिआ फ्रेन्डलि मेच गेलेदोंमोन बेखौबो जोङो नुखांबाय दा बे खेलायाव सोर देरहाखो गल बेसे सोलायनाय बेफोरखौ जोङो मिथिनो लुगैदों दा बे खेलायाव लोगो नोंथांमोन मिथिनो मोननाय बादिब्ला गलनै जादों आसाम पुलिसआबो गलनैसो जादों बड'लेण्ड एफसिआबो गलनैसो जादों आरो मिथिबावनाय बादिब्ला खेलाखौ सालायजोबनो हायाखै सा ससेयावनो फोजोबनांगौ जादों अखानि थाखाय बेबायदि जोङो मिथिना मोनदों दा अब्ला नोंथांमोन नोंसोर मा सानो दा बड'लेण्ड एफसिआ मैया आसाम पुलिसखौ फेजेननो हायासै दा बेनि थाखाय सोरखौ दाय होनो सानो दा लोगो नोंथांमोन फ्रेन्डलि मेच होननानै बुङोब्ला बेयाव जबरदस्ति खायसेया गेलेया बेयाव गोसो होथाबनानै गेलेया बे जास्ट ट्राइ नायनाय पजिशनफोरखौ नायनाय माबायदि जायो बेखौ नायनायसै बियो फ्रेन्डलि मेचआ ओंखायनो जोङो बे फ्रेन्डलि मेचखौ लानानै जोङो दावराव जानो नाङा आरो बायदिसिना जोङो बुंनो हाथ'वा दायो फ्रेन्डलि मेचआ जाबाय थागोन मैयाल'सो जानानै थांबाय आरो जाबावगोन बेयावबो जोङो नायबावनांगोन माबायदि बड'लेण्ड एफसिआ गेलेयो दा बड'लेण्ड एफसिनि प्लेयारफोरखौ नोंथांमोनाथ' मिथिखासै सिगाङाव गेलेनायफोरानो दङ आरो एबार सानै साथाम गोदान फैबावनायबो दङ दा अब्ला सिगांनि खेलाया माबादिमोन सिगांनि खेलायाबो मोजाङानो जोबोद मोजाङानो जादों दा एबार आरो गोदान प्लेयार लाबोबावनाय हिसाबै साबसिन जागोनखौ जोङो एसे आसा खालामनो हायो नङा होमबा लोगो नोंथांमोन दा लोगो नोंथांमोन आरो नोंथांमोना बड'लेण्ड एफसिनि बायदि प्रेक्टिस खालायनाय बेफोरखौथ' नोंथांमोना मिडियायाव नुगासिनो दंखासै नङा होमबा दा बड'लेण्ड एफसिआ मैखोमै ट्रेनिं खालायगासिनो दङ बा मैखोमै प्रेक्टिस होगासिनो दङ आरो बेयाव नुनो मोनदों प्रेक्टिसआबो मोजाङैनो जादों आरो जोंहा समाबो बारा गैला मथामथि 1 तारिखनिफ्रायनो नालाय 10 दिन दंबावो होननानै जोङो साननो हायो 10 दिन दंबावो होननानै जोङो बुंनो हायो लोगो नोंथांमोना आरोबाव गोबां कुइसन सोंहरदों बेनि अनगायैबो खेलाखौ बबे एप्सआव नुगोन होननानै सोंहरदों दा लोगो नोंथांमोन सिगाङावथ' खेलाखौ नुदोंमोन सनि लाइभ बेयाव नुदोंमोन सिगाङाव आरो क्रिक फाइट बेयावबो नुयो दा एबारबो नोंथांमोना बे मोननै एप्सआव ट्राइ बानाय सनि लाइभ आरो क्रिक फाइट बेयाव नुखागोन दा बिदिनो आरोबाव नोंथांमोना सोंहरबावदों टिकेटखौ बबेयाव मोनगोन होननानै सोंहरदों खायसे दा लोगो नोंथांमोन सिगाङावथ' जोङो टिकेटखौ बुक माइ श' बेयाव मोनदोंमोन एबारबो बेयावनो ट्राइ बानाय बुक माइ श'आवनो बेयावनो मोनगोन बेयावनो मोनखायो आरो बेयाव मोनाबा माबा मोनसे जागोन नङा होमबा बेलेगाव नायनांगोन बेबायदि जायखिजाया नोंथांमोना टिकेटखौ लानानै बारा टेनसन जानो नाङा जायखिजाया नोंथांमोना मिथिनानै मोनगोन उनाव टिकेटखौ बबाव मोनो दा बेखिनि समाव नोंथांमोना बुक माइ श' बेयावनो ट्राइ बानायबानो जाबाय आरो खेलाखौ सनि लाइभ आरो बे क्रिक फाइट बे एपआव नोंथांमोना ट्राइ बानायबानो जाबाय दा अब्ला लोगो नोंथांमोन बड'लेण्ड एफसिआ एबार खिन्थु ओरैनो हगारनाय नङा बायदि मोनदों नर्थ इस्टखौसो जेनगोन बायदि मोनदों आं बड'लेण्ड एफसिजों आरो जेनगोन बायदिखौ नुहुरदों आरो दा लोगो नोंथांमोना सोरजों सापर्ट नर्थ इस्ट ना बड'लेण्ड एफसि नर्थ इस्टआबो जाहैबाय जोंनि सा सानजा भारतनिनो जोंनि आसामनिनो गोबां प्लेयार दं नर्थ इस्टआवबो आरो बड'लेण्ड एफसिआवबो जाहैबाय जोंनि
लकेल जोंनि आसामनिनो जोंनि बड'लेण्ड हालामनिनो प्लेयार दङ दा नर्थ इस्टनि सोमोन्दै आं उनाव भिडिअ लाबोबावगोन बिथांमोना माबायदि प्लेयार लाबोदों बबेनिफ्राय लाबोदों ना बे आजारे मोनानो बेफोरखौ आङो सिगाङाव नोंथांमोननि सिगाङाव भिडिअनि गेजेरजों बुंफोरनानै होगोन दा जियानो जाया मानो नोंथांमोन फ्रेन्डलि मेट्स बे फ्रेन्डलि मेट्सआ मैया जानानै थांदों गमामायैनो दा बे फ्रेन्डलि मेट्सखौ जों नुनो मोनासै नङा होमबा नुनो मोनासै जेबो नंला नोंथांमोना टेनसन लानो नाङा उनाव नुनो मोनगोन दायो जास्ट माने आराम्भल'सो नोंथांमोना जेबो टेनसन लानो नाङा दा नोंथांमोन अब्ला नोंथांमोना दा मा सानो नोंथांमोना मा मिथिनो लुबैदों बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालायनानै खोन्थाहरलायदो कमेन्ट खालायहरलायदो बेनि रिप्लाइखौ आं होनो हायो खोमा आं एसे सेस्था खालायगोन लोगो नोंथांमोना जेरैबायदि सिगाङाव अनसायदों बेबायदिनो एबारबो बड'लेण्ड एफसिखौ अनसायनांगोन दा जोङो जेब्लायबो सापर्ट खालायबाय थानांगोन अब्लासो जोंनि बे टीमा एसे माने मोजांनिफ्राय मोजांसिन गेलेनो एसे साहस मोनगोन गोसो दुंगोन दा रावबो सापर्ट खालायग्रा गैयाबा गेलेग्राफोराबो माने गोसोआ एसे गाहाम नाङा जायो ओंखायनो जोङो सापर्ट खालाय दा आरोबाव मोनसे बाथ्राया जाहैबाय बड'लेण्ड एफसिआवथ' दायो साथाम साब्रै गोदान प्लेयार फैदों आरो बेनिफ्राय फैबावगोन नामा गोदान प्लेयार फैबावगोन नामा हाबबावगोन नामा बेखौ जोङो एसे सानबाय थादों दा जों सोर फैदों दाथ' जों नुनो मोनखाबाय नेपालनि नङा होमबा आरो सोरबा बेबायदि दा बेनि अनगायैबो बड'लेण्ड एफसिआव गोदानै प्लेयार हाबबावनायनि सम्भाबना दङ गोदानै प्लेयार फैबावगोन बादि जोङो नुहुरदों बा जोङो एसे मोनदांहरदों आरो जियानो जाया मानो सोर फैयो बेखौ नोंथांमोना उनाव नुलांबाय थागोन नोंथांमोना खालि भिडिअखौ नायनो गारनो नाङा नोंथांमोना जियानो भिडिअ होआ मानो नायबानो जाबाय नोंथांमोना बेनिफ्राय माबा मोनसेबाबो मिथिनानै मोनगोन दा लोगो नोंथांमोन अब्ला बेखिनियावनो दोनथ'नोसै दिनै उनाव लोगो मोनफिनलायगोन गोजोन्थों